मनालिसानि गोदनायाव मोनसे बिगुरनि दुखु मोननाय बे बेमारा फोरबो जिसु ख्रीष्टनि आइ मारियामनि अननायजों बे गोजान जानाय बायदि नानि मनालिसा नोंनाव आं सोंनोसै माने जिसुआव खुब फोथायो दा? औ आं फोथायो। दा बेनिफ्राय जों दा थाबायनो हादों ना हायाखै? थाबायनो हाबाय, साइकेलबो सालायनो हाबाय। साइकेलबो सालायनो हाबाय? औ, स्कुलाव हारसिंबो थांनो हाबाय। दे आखाइ खमना होदो दे। दानाय थाबायनाय मोजां थाबाय दे। अनजाग्रा गासै ज्योति प्राइम मिनिस्टारखौ नायग्रा गासै फोथायारि आइ आफा आरो बिदा फंबायफोर दिनै बे काथेड्रेल पारिस बङाइगाव जाय फोरबोनि बे गोथार बे भिडिअ अनजाग्रा जाय बियादै फिसाफोर लोगोसे अनजाग्रा आंनि बियादै फिसा मनालिसा नोंथांमोना मिथिगौ जोंनि बर'नि गेजेराव सासे इसोरनि बोर गैयाब्ला सासे सोरबा आङो एक्ट्रिस जानो एबा आं इसोरनि माबा मोनसे खामानि मावनो होनब्लाबो हाया। इसोरनि अननायजों दा जोंनि गेजेराव पपुलार जाय बियादै फिसा मनालिसा हाज'रियाबो जोंनि गेजेराव दं आरो लोगोसे नैबे आंखौ आबौ होनो आंबो बोरायखाबाय ओंखायनो ना नोङो मा जादोंमोन नानि? आङो सिगाङाव आथिं सानाय जाग्रोदोंमोन आबौ। ओमफ्राय बेनिफ्राय आङो मा होनो बिजि थुनानैहाय थाबायनो हायि जादोंमोन। आंनि रोदाया सुंदोंमोन। खय बोसोर जाखोमोन नों थाबायनो हायिया? बोसोरब्रै जाबायमोन। बेनिफ्राय नोङो स्कुलावबो थांनो हालामोन? ओहो। बेनिफ्राय नोङो दा मा साइकेल सालायनो हाबाय? साइकेल सालायनो हाबाय, स्कुलाव हारसिं हारसिं थांनो हाबाय। औ। नोंखौ फायखाना खालामनाय एबा बहाबा जानाय लोंनाय लांनायाव नोंखौ मारै सोरबा थिखांना लाङोमोन नामा? औ, मामिमोन थिखांना लाङोमोन। मामिमोना लाङोमोन। दा बेनिफ्राय दिनै लांनांला नोंखौ? ओहो लांनांला। थाबायनो हाबाय? औ। औ। सोर थाबायहोगोन नोंखौ? जिसुआ। नों जिसुखौ फोथायो? औ। अब्ला नों जिसुनाव फोथायबाय आरो जिसुआ नोंखौ थाबायनायखौ थाबायबाय। दा लोगोसे बियादै फिसा मनालिसानि खाथियावबो दङ। दा अनजायगाफोर नोंथांमोना बयबो मिथिगौ जेरै जोंनि गेजेराव जाय बियादै फिसा मनालिसा बिहाबो मानसि जानायलाय बिनि गोदनायावबो आङो बेखौ आर'ज खालामनाय जासिगोन माने जिसु मावनाय जेबो गैया। बेनिफ्राय नानि मनालिसा नोंनाव आं सोंनोसै माने जिसुआव खुब फोथायो दा? औ, आं फोथायो। नों फोथायना फैदों ना? औ, आं फोथायनानै फैदों। मा प्रग्राम जादोंमोन? दायो नैबेयावहाय फांसनथ' नङा माने जिसुखौ सानसेनि आराधना जादोंमोन आरो बयबो इसोरखौ फोथायनानै बेयावहाय फैदों। ओमफ्राय मानसि बुरजा जादों। गोबां मानसिफोर फोथायनानै जब्राफोर हामनाय सोखा जानाय बेखौ नोङो नुबाय मिथिबायना? दा नोंबो फोथायनानै फैदों? औ, आंबो फोथायनानै फैदों। मा फरायगासिनो दङ? आङो दायो MA फरायगासिनो दङ। बेनिफ्राय मा नों दा बबेहाय फैयामोन? आङो दायो माने फर्म फिलआप खालामनो आं फैदोंमोन। ओमफ्राय नैबेयावहाय जे आराधना जादों बेखौ मिन्थिनानै आङो इसोरखौ फोथायो नालाय आंबो एसे बिजानो होननानै आं फैबाय आरो। दे इसोरखौ जोङो जायनानि मनालिसाया दिनै बियो इसोरखौ फोथायनानै मानो बे सासे इसोरनि फिसाखा आरो बे सासे मोजां फोथायसुलि गथ' मानो बे सासे मोजां जिसुखौ अनग्रा आइ मारियामखौ अनग्रा बेनिखायनो बे फैदों। बेनिखायनो गिबिबो फैदों न'खरनि गासैबो फैजोबदों आरो दानि बे फरायनायावबो इसोरनि बोर नांगौ। गासैबो इसोरनि बोर गैयाब्ला जों थांखि लाब्लाबो जों जाफुङा। बेनिखायनो जों दा नों हान्थु खराय बे आसिस दै आरो बेजों लोगोसे 2024 मायथाइनि सिगां जाय आइ मारियामा गावनि गोरलै गथ' जिसुखौ जेब्ला बियो हेर'द राजानि सान्थ्रिफोरनिफ्राय शत्रुफोरनिफ्राय बायख'नो थाखाय जेब्ला बियो गावनि फिसा जिसु गथ'खौ बे बामनानै बे हाजो गुफायाव दंमोन बे समाव गावनि फिसा जिसुनि जेब्ला आहार दङ थरथिंसे आहारा हाजो गुफायाव गोग्लैदों आरो बे हाजोआ दा गाइखेर बायदि गुफुर जानाय दं आरो बे गाइखेर बायदि गुफुर जानाय बे हाजोआव जों बिनो थांदोंमोन नाथाय गोथार बाइबेलाव गैया। जारिमिनाव जों फरायब्ला मोनगोन जाय आइ मारियामनिफ्राय गनाय गाइखेर थरथिंसे बे आहारा बे हाजोआ गुफुर जानानै दं। जायफ्रा जेरुजालेमाव थांबाय बिथांमोना मिथिगौ दिनै नैबे दै आसिसजों बे गाइखेरनि पाउदारखौ बाहाय गलायनाय जादों आरो दिनै बेखौ जाय अनजाग्रा बियादै फिसा मनालिसा हाज'वारि बिथांजोनो आं दिनै बेखौ आङो फुननाय जागोन आरो जिसुनि मुङै बेखौ बिनाय जागोन। जाय बे गोथार दै आरो
आइ मारिनिफ्राय गनाय गाइखेरनि पाउडार बेखौ लानानै गोबां फोथायनायजों जायफ्रा बेखौ फोथायदों आरो गोबां फोथायनायनि गेजेरजों गाव गावनि साखा जानायखौ गोबां मानसिफ्रा फोरमायथिदों आं दा बेनि थाखाय बिनाय जागोन जेरै जिसुनि आंजों pray the Lord pray the Lord pray the Lord hallelujah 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 ना जेरै जिसुनि मुङै ना जेरै जिसुनि मुङै जाय बे मनालिसानि गोदनायाव मोनसे बिगुरनि दुखु मोननाय बे बेमारा फोरबो जिसु ख्रीष्टनि आइ मारियामनि अननायजों बे गोजान जानाय बायदि जाय फोरबो जिसु ख्रीष्ट मावनो हायै जेबो गैया अ फोरबो बे गथ'नि सायाव नोंनि जोबनायखाय अननायखौ दोनदो गोथार जिउआ बेनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ बेनि सायाव थाफैगोन गोथार जिउआ मनालिसानि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ बेनि सायाव थाफैगोन गोथार जिउआ मनालिसानि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ बेनि सायाव थाफैगोन अ जिसु नों मावनो हायै मोनसेबो बिसय गैया जेरै नोङो खानाफोरखौ नुहोदों लेंग्राफोरखौ थाबायहोदों गोथैफोरखौ फोथांफिनदों जब्राफोरखौ सोखादों दिनै बे अनजाग्रा जाय मनालिसा हाजारि बे बियादै फिसाखौबो फोरबो नोंनि गोथार आखाइजों दांनानै बिनि मोदोमनि बिनि गोदनानि बिनि दुखु सैनायफोरखौ नोंनि फंसे बाथ्राजों गोजान खालामदो मानोना जेरै लकासनि 1:36 लिरनाय दं इसोर मावनो हायै मोनसेबो बिसय गैया फोरबो नोंनि जोबनो गैयै अननाय आरो बोरजों बे गथ'आ बोखांजानायखौ मोननो हानाय बायदि आरो बेनि सायाव जेसेबां फरायनाय थांखि लानायबो दङ बे गासैबो थांखिफोर जाफुंनाय बायदि जेरै बे मास्टार डिग्रि फरायनो थाखाय थाम टिम आरो फरायगासिनो दं फोरबो इयुनाव बेनि गासै थांखिफ्रा जाफुंनानै बियो हादराव समाजाव बे बुहुमखौ गुबुंले बुहुमखौ गोग्गो खालामनो हानाय बायदि बे गथ'नि दारै बे मनालिसानि दारै नों बेखौ बोर होदो फोरबो नों बिनि मैखुनाव पासाला फैदो गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन हालेलुया हालेलुया लाइ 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 जिजा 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 जिजास अ फोरबो बिनि गोदनानि गासैखौबो नोङो फंसे बाथ्राजों गोजान खालामदो प्रै ताला प्रै ताला प्रै ताला प्रै ताला प्रै ताला हालेलुया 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 जिजा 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 नोंबो बुंदों अ जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथारै जानाय जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायावबो बेबादिनो जाथों जोंनि जानो नांगौखौ दिनै जानो हो आरो जोंनियाव दाय खालामखौ जोंनो नागार जेरै जोंबो जोंनियाव दाय खालामखौ जोंनो नागारो आरो जों खान्जाराव जालां बा बेखायनो हामिनिफ्राय जोंखौ बोखा आमेन खुलुमो मारिया अननायजों मुफानाय फोरबोआनि लोगोसे दं हिन्जावफोरनि गेजेराव बाख्नाय जाग्रा आरो बाख्नाय जाग्रा नोंनि गोबोरथि जिसु गोथार मारिया इसोरनि बिमा जों पापिफोरनि थाखाय बि दा जोंनि समाव आमेन बिफा आरो फिसा गोथार जिउआ बाख्नाय जाथों सानफ्रोमबो बाख्नाय जाथों बे दैखौ आसिसखौ लोंदो ना बे दै आसिसा नोंहा मा जादोंमोन आङो सिगां मा होनो क्लास 5आवनो 10 बोसोराव आथिं सानाय जानानै थाबायनो हायै जादोंमोन आब' आदसा ओमफ्राय बिदिनो इउटुबाव नुनानै बयबो सोखाजानायखौ नुनानै फोथायनानै थांदोंमोन तेजपुराव तेजपुराव बबे जायगायाव बिश्वनाथ सारियालि एक नं आलानायाव दासो गोसोआव फैदों आं जेब्ला बिश्वनाथ सारियालि बरफुख्रि पारिसआव रिट्रिट लादोंमोन बियो बबे जायगा नोङो बबेनिफ्राय क'क्राझार मा जायगा बिसमुरि पावाजरा बेप्टिस्ट चार्चनिफ्राय फैदों थाबायनो हायिया बेसे गोबाव जाखोमोन बोसोरब्रै जाबायमोन आब' बोसोरब्रै जाबायमोन औ बोसोरब्रै नोंखौ बोरै थिखांना लांखो माजों आङो फार्स्टआव अपारेसन खालामहैदोंमोन गुवाहाटियाव ओमफ्राय अपारेसन खालामनानैहाय आंनि आथिङा जेबो जर मोनामोन ओमफ्राय आंनि बे थाफ्लिनि गिलाखौहाय डाक्टारा डेमेज जाबाय होननानै बुंदोंमोन ओमफ्राय बेखौहाय गोदान होनांगौ होननानै बुंदोंमोन ओमफ्राय बेखौ मिलायनाय मोनाखै नोंनि गिलाखौ डेमेज जाबाय होननानै गोदान गिला होनांगौ होननानै नाथाय मिलायनो मोनैखाय नों थाबायनो हायियाव अपारेसन खालामनांगौमोन बेनिफ्राय खालामखादों आरो खालामबायबो अब्लाबो नों थाबायाखै थाबायदों एसे ओमफ्राय जर गैयामोन बोलो गैलामोन हारसिं थाबायनो हायामोन नोंखौ बोनानै लांनांगौ ना बहाबा लांनांगौमोन हमथानानै लांनांगौमोन फायखानाफ्राव लांनायावबो औ दुगैनायाव गासैयावबो जानाय लोंनायाव गासैयावबो औ बेनिफ्राय नोङो बिश्वनाथ सारियालि बरफुख्रि पारिसआव जेब्ला आंनि रिटिकखौ खोनानानै थांदोंमोन नामा औ नोंजों रिटिक लादोंमोन बे समाव जब्राफोरनि बिनायाव नोङो मा बिजानो थांदोंमोन औ आं नोंजों रिटिक लाखादों बेनिफ्राय दा थाबायनो हादों ना हायाखै थाबायनो हाबाय साइकेलबो सालायनो हाबाय साइकेलबो सालायनो हाबाय औ स्कुलाव हारसिंबो थांनो हाबाय दे आखाइ खबना होदो दे
देनाय थाबायनाय मोजां थाबाय दे दे थाबायनो हाबाय दे आखाइ खबना हो दे आरो दा बेयाव आर'ज खालामनायाव आं साबसिन मोनबावदों आबौ साबसिन मोनबावबाय औ। आर'ज खालामनायाव माने जायगा बे गोजान जायगायाव होसो आंखौ बरफुखि फालिथारिखौ खोनानानै बेयो बहा नायगोन मोनबाय बाहाय थाबायना फैनो दा स्कुलाव थांनो हालना हालामोन हायामोन मा होनो दोनलांनांगौसोमोन दोनलांनांगौ बेनिफ्राय नोङो दा आं दा हारसिङै साइकेल सालायनानै थाङो स्कुलाव हारसिं थाङो औ। रावबो दोनलांनांला ओहो जेरावबो नोङो हारसिं थांनो हाबाय दा हारसिं थांनो हासिगोन औ दे इसोरखौ हामबायदो नोङो इसोरनि अननायजों नोङो थाबाय जिसुखौ थाबायबाय दे हामबायसै जिसुआ बाख्नाय जाथों दे हामबायसै दे जिसु